आंनि हा आंनि हादर एबा मेरि माथि मेरादेसखौ लोब्बा लाखिनानै दिनै रुनिखाथायाव हानजा सुरनानै दैहुआव खांनाय हाखौ गथायो। भारत हादरा उदांस्रि जानाया 75 बोसोर जानायखौ लोब्बा लाखिनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा हादरनाङैनो अमृत महोत्सव फोरबो फालिनो हादोरनि नोगोरारिफोरखौ खावलायहरो। दरफ्रोमबो गामि आरो नखरफ्रोमबो हा एबा माइरं अमृत दैहुनि थाखाय बुथुमनाय हाखौ दिल्लीयाव दैथायहरनो दिनै गथायो। रुनिखाता बिसिडिसिआव सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथिफोरा गथायो। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव आसाम फुटबल एसोसिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिएफएलनि मावथिफोरबो आरो ओनसोलनि गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथि आइजोफोरा बाहागो लायो। बेयो जाहैबाय जोंनि हादोरनि थाखाय जिउ बावलांनाय बिर जोहोलाव बिथांमोनखौ मान होनानै जेनाखि हादोरनि जोंनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारनि जेनाखि नाजानाय बिनि नाजानायनि मोनसे जागरननि गेजेरजों दिल्लीयाव मोनसे अमृत भाटिका होननाय मोनसे लुफुंगोन आरो बेवहाय जोंनि गामिनिफ्राय जेनाखि दा बुथुमनाय हा बे हाजों ज' खालामनानै जोंनि हादोरनि थाखाय नांलांनाय बिरफोरखौ मान बावनानै मोनसे गोसोखांथि लुगोन आरो बियो जोंनि गेजेराव जेनाखि हादोरनि थाखाय मोजां मोननाय जोंनि जेनाखि रायजोफोरनि गेजेराव जोंनि सिटिजेननि गेजेराव हादोरनि फारसे मोजां मोननाय बिनि थाखाय एवारनेस लाबोगोन आरो नैबे जेनाखि मेरि माथि आंनि हा आंनि हादर बेनि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया जेनाखि हादोरनि थाखाय जिउ बावलांनाय बिथांमोनखौ जेनाखि खुलुमनाय जेनाखि मोनसे अनफावनाय बिनि थाखाय जोंबो साफा बाहागो लागिरि जानो थाखाय जेनाखि मोनसे सुजुग सुबिदा बेखौ जोंनि नरेन्द्र मदि जेनाखि जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि बिथाङा जोंनो होदों। माब्लानिफ्राय माब्लासिम जागोन बे सारखौ जागोन बेखौथ' सारा इण्डियायावनो जागोन दा जोंना जागासिनो दङ बियो फैबाय थानाय समसिम सोलिबाय थागोन आरो बियो गासैबो जमा जानायनि उनाव बेखौ लुफुंनाय जागोन। आरो अनलायनायनि माबायदि फैगोन होननानै मिजिंथियो सारा? जेनाखि जोंनि गोसोआव साफ्रोमबोनि गोसोआव हाबनांगौखि जेखि मावा मानो जोंनि हादोरा सेथियावनो नेसन फार्स्ट जोङो बेखौ साननानै जोङो मावनांगोन आरो बिनि गेजेरजों जिहेथु दिनैनि जेनाखि हा कालेक्सन खालामनानै लाबोनाय गुबुन जाति धर्म बासियाबालानो गासैबो गामिनिफ्राय लाबोदों आरो बिनि गेजेरजों जोंहा बयबो ज'यै नुजाफैलायदों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो बिभिन्न जाति जनगस्ति धोरोम बयबो खौसेथियैनो अनलायनायाबो लोगोसेयैनो जोंनि गेजेराव सोमजिगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। दिनैहाय मोनसे जोबोद मोजां प्रग्राम आंनि हा आंनि हादर बेखौ लानानै दिनै सारा भारतनि सिङावहाय बेबायदि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनैहाय जोंनि 14 नं चिरां दुवार समस्टिनि सिङावबो आस्राबारि रुनिखाता खुंग्रिं थाइखाजुरा सान्तिपुर देवस्रि आरो दागगारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा जोंनि गेजेराव मोनसे जांख्रिखांनाय मोनसे फैदों जे जोङो दिनै बुंनांगोन जे जोङो हादोरनि थाखाय जोङो गिबि खामानि मावनांगोन आरो हादोरनि गेजेरजोंनो जोङो बे ओनसोलखौ लुखांनाय बे थांखिखौ लानानै जों दिनै खामानि मावनांगोन। दा जेरैबायदि जों दिनैहाय नुनो मोनदों दिनै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि जे थांखि आरो नोजोर भारतखौ बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो गोहोगोरा हादर दानायनि थांखि आरो बे नोजोरजोंनो दिनै गोबां माखासे हाबाफारि लानानै दिनै जोंनि हादोरनि गेजेराव बेबायदि जावरिखांनायखौ जोङो नुनो मोनदों। आसा खालामो नैबेबो मोनसे गिदिर मोनसे जावरिखांनाय होननानै जों सानो आरो जोङो फैबाय थानाय समाव हादोरनि थाखाय जोङो जिउ बावनानै जोङो खामानि मावलांनो थाखाय जों बयबो जानजि खाफ्रानांगोन। हादरनि रैखाथिनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन। हादर लुखांनायनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जों जौगानायनि थाखाय निसय जोङो बे हादराव थानाय जोंनि गुबुन हारि माहारि बिथांमोनखौ लाजोबनानै जोङो देशखौ लुखांनायनि थाखाय जों निसय खामानि मावनांगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे बुहुमाव गोहोगोरा हादोर दानायनि थांखिजों जोङो बयबो आवगायबोनांगोन आं बेखौ गुरैयै खावलायगोन। आङो बे हाबाफारिखौ लानानै जोंहा जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि बिथांनि जे नोजोर थांखि बे थांखिनि गेजेरजों बे हाबाफारिया दिनै जाफुंगासिनो दङ। आं बिथांनो हाजार खौथि आं बिथांनो साबायखर जासिबाय। बयनिसिमबो खुलुमनाय जासिगोरबाय। आं जेनेबा
रुनिकाटा सानजारां CLFनि प्रेसिडेन्ट ओमफ्राय जोंनियावथ' ओरैहाय माने कि जोंनियावहाय 36टा भिअ दङ जेनेबा 8टा BCDC 8टा BCDCजोंहाय जोंहा मोनसे CLF दङ बे CLFआवहाय जोङो गासैहाय 5,900 जन सोद्रोमा दङ बिनिफ्राय माने कि बिनि गेजेरावहाय माने गाव गाबागाव BCDCआवथ' गाव गाबागावआनो कालेक्ट खालामदोंआनो हाखौ सोरबा मैया जमा खालामबाय बा खायसेया दिनै जमा खालामबाय जायहा माने दिनैहाय ग्राम सभा दङ बिसोरो माने दिनैहाय हाखौ जमा खालामबाय जोङो माने जोंनि बाहाय मोनब्रै भिअ दङ बे रुनिकाटायावहाय बे रुनिकाटा मोनब्रै भिअआवहाय जोङो दा माने बयनिफ्रायबो माने एसे हाखौहाय जमा खालामनानैहाय जोंनि CLFआव जमा खालामदोंमोन दा बेखौनो माने कि जोङो BCDCआव होफैनाय जाबाय आरो थ' बिराद मोजां मोनदोंना बेहाय बिदि जमा खालामनो मोननानै जेनेबा जोंखौ जेरै थिनदों बेबायदि जों माने कालेक्ट खालामनो हादों जाखिनि एसे कालेक्सन खालामनो हादों बेखौनो जों दा बाहाय होफैनाय जाबाय थ' बहुत धन्यबाद हा बेसेनोसै नरेन्द्र मदिनिसिम मा बुंहरनो सानो ओरैनोथ' साराथ' जोंखौ बहुत खामानि होदों जेनेबा बिनि थाखायथ' बिराद मोजां जों हिनजावफोरनि थाखाय जेनेबा सारा बहुत खामानि मावबाय बहुत जेनेबा माबा होबाय आसनि होबाय थ' जों नरेन्द्र मदि सारखौहाय माने कि जोंनि तरफनिफ्राय बहुत धन्यबाद आरो जोंनि महिलाफोरनिफ्राय आरो बिखेखके जेनेबा जोंनि जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपनि तरफनिफ्रायनो आरोखि बहुत धन्यबाद नरेन्द्र मदि सारखौ